ओरै देखायनांगौलाय खनसे बाय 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 ब्रादारनि चेनेला थाबैनो 5K जानांगौ बिथाङा एडिटर आरोना मॉर्निंग आप सब कैसे हो आशा करते हैं सब अच्छे होंगे तो आज मैं घर से निकल चुका हूँ क्योंकि आज कोकराझार पे कुछ बोडो यूट्यूबर्स का मीट है तो वहाँ पर जाएंगे वहाँ का माहौल कैसा है और बहुत सारा दोस्तों से हम मिलेंगे तो हम घर से निकल चुका है तो हम जाके देखते हैं वहाँ का माहौल कैसा है तो बने रहेगा मेरे वीडियो की एंड तक ठीक है रास्ते पे उन लोग अभी तक पहुँचा नहीं मतलब किसी को वेट कर रहे शायद 100 रुपया स्किनिंग बाद में कर लेगा पहले तेरा वीडियो बना रहा हूँ बस हम लोगों ने फ्यूल डाला दिया फिर अभी मैं ड्राइव करने वाला हूँ और इन लोग सांस डास के आया पूरा उन लोगों के लिए बहुत वेट करना पड़ रहा दा लोगोफोर जोङो ओंखारनायखौथ' खोन्थाखाबाय ओमफ्राय जों फैयै फैयै दायो माने कुसुगाव महामाया मन्दिर मोनबायानो आरोना ओमफ्राय बिनानावफोरखौ जे आं नेनायखौ खोन्थादोंमोन नोंथांमोन बिथांमोनाबो फैबाय जा एकटिस का जोंना बिनानावफ्रा मोजां देलायना फैखादों ओमफ्राय दा जोङो थांनानै बेहाय मा माने सोरखौ जों लोगो मोनहैयो माने जों दाबो बुंनो हाथ'वा जों थांग्रोनोसै बिनानावा रायलायहरखाबाय बिथां नालिबो होनना बुङो बिथांखौ एन्टारटेनमेन्ट ब्र' आरोना जोंनि थाखायबा थांग्रोनोसै ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना खालि आंनो बे 2 मान्थ्सआवहाय 200 माने साबस्क्राइबार नांथारगौ आरोना 1K जानो दा बेनिखायनो नोंसोर सापर्ट खालामोबा बिनानावफ्रा मा होनो बयबो साबस्क्राइब खालामनांगौ थाबैनो 1K बारहो दा भिडिअ फैबाय थायो नालाय सामफ्रामबो बेखायनो लोगोफोरा दा सोरखौ लोगो मोनहैयो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुलांबाय थागोन स्टार्ट लोगोफोरा नायलांबाय था भिडिअ बिराद इन्टारेस्टिं जादों ओमफ्राय बिथांमोनाबो इउटुब चेनेल दं ओमफ्राय साफा सोंनानै लानोसै आरोखि ना नोंना अनसुमैना आंनि अनसुमै बर' ब्लग आंना सिबिक्सा बसुमतारी नोंथांमोना खोनाखाबाय थांनानै बिनानावमोनखौबो सापर्ट खालामबानो जाबाय जों गावजों गाव सापर्ट खालामलायाबा सोर सापर्ट खालामलायनो आरोना बिदिब्ला नायलांबानो जाबाय आरो नालिनो माने मिस्टि बिहरदोंनो दा मिस्टि लांना हैगोन जाहैदों नालिनो दा ओंखायनो सेरफांगुरियाव ओंखारनानै मिस्टि लानोसै आरो लाखांबाय मिस्टि सेरफांगुरि बाजार जाहैबाय सुट्टा मासलि मादैमोना जुखाम नाथुर जुनाय गाखोनो मोनाखै हा Santa Phật là bay. Đây. Deksa sabor kalam apa ini na? Resmi buru blog ni. Hah? Udah nih earphone gue beli baik. Mana mulai itu singling nama? Resmi buru blog ada mana Santa Phagla niar na. Friends puas nih kamu. माखासे थांजोबसिगोन ओमफ्राय जों गारियाव फैबाय हटेलाव ओंखाम जानो थांसिगोन आरोना लोगोफोर दायो माने एन्टारटेनमेन्टनि न'निफ्राय फैनानै माने बिसिनि न'निफ्राय ओंखारबोनानै आरोना जोङो दायो मोनसे हटेलाव ओंखाम जाहैनो नागिरदों आरोना जेसेबांनाखि जे इउटुबार मिटआव फैदोंमोन साफ्रोमबो माने
जाहैगोन ओमफ्राय दा माखासे मानसिफोरखौथ' नोंथांमोना नुबायानो ओमफ्राय दा बिसोरबो गासैबो जाहैजोबगोन आरोना बयबो ओमफ्राय जोङो दा फैयै फैयै गौरां पार्कखौ मोनबाय आरोना गोबां मानसि बेरायफैथारदोंदां माने गरम बोथोर ना ओमफ्राय टाउनावथ' बांद्राय बिल्डिंफोरनि थाखायनो बांद्राय माबा बारफोरखौ मोना आरोना प्रकृतिनि हावा माने अक्सिजेन मोजांखौ मोना गारि घोड़ा पल्यूशन ज़्यादा है ना तो इसीलिए बिसोरो पार्कआवहाय माने टाइम पास खालामनो फैबाय आरोखि आंनि साननाय मथेबा ओमफ्राय बिनानावमोना बिराद ओंखाम उखैबायमोनदां ना बै सासेयालाय मा बेदर जागोनथाय अमासो जागोन आरो अमा बेदर जागोननो ओमफ्राय जोंनि सिगां जान्था फाग्ला फंबायमोन दं चलो चलते हैं उधर है जान्था फाग्ला बिथांमोना उनाव फैथोंसै बिथांमोना जा भद्र गारि सालायो आरोना ओमफ्राय जों थांग्रोनोसै आरो ओजों माने जाग्रा जायगायाव सासे माने जों सार नांगौआनो जाहैबाय आरोना बै नै भेनु गारिजों थांगासिनो दङ दा होमब्ला जों सहैग्रोनि लोगोफोर हटेलाव फैयै क'क्राझार मोनफैबायानो आरो माने क'क्राझार सिटि आरोना सिटिखौ मोनफैबायानो ओमफ्राय दा लांबाय हनै माबाजों लेफ्टजों दा लेफ्टजों थांसिगोन आरो बेनो रायजोफोर गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय जुदि नुदोंब्ला जायफ्रा गोबां मानसिफ्रानो दङ दाबो क'क्राझार नुफैयै जोंनि गामिफ्रावनो दङ सोरबा गसाइगावखौ नुवाखै आरोना ओमफ्राय नैबे जाहैबाय बिटिसि अफिसनि गेटआनो जाहैबाय आरोना आदसा माने जानांगौआबो बोनो होनदां सारमोना फैबायानो आं मबाइलखौ दैसोन होनो कट बड'लेण्ड होनदोंमोन ना सारना याथासो दा लोगोफोर जोङो बिटिसि गेटनि अपोजिट साइडआव दं नोंथांमोना मिथिखागौ थेवबाबो खोन्थाबाय आरोना रायमना हटेल बा गिदिरखा रायमना हटेल दा हटेलाव लोगो मोनजोबगोन जों ज'नो थ' लोगोफोर जोङो सफैबाय ओमफ्राय बिटिसि अफिसनि गेटनि अपोजिटआव दं ओमफ्राय हटेला बहा दाबो मोनथिया आरोना आङो नुवाखै आरो आसपासथ' नागिरजोब्बाय ओमफ्राय जेरावबो दाबो नुवाखै आरो दा माखासे हनै आदामोन बिथांमोना फैबाय ओमफ्राय जाग्रोदिनि माखासे मानसिफोरखौ जों दा नेफैदों आरोना ओमफ्राय आं मोनसे खोथा बुंबावनो नागिरदों जिटि प्रडाक्सनाव जोंना मोनसे शर्ट फिल्म हगारदों मोनसेल' नङा गोबाङानोसै मैया हगारबावनाय जादों आरोना नंगौ ना आदसा दे बेनोथ'लै दे आं नेनानै लांगासिनो नामा औ ग्रुपआ दहाय बानायबानो जाबायमोनलाय झामेला गैलामोन फन नाम्बारथ' गैया जोंनाथ' माबासोना गसाइगाव जारागुरिसो ओमफ्राय बिसोरो ओरैनिसोना दङ नोंनाव ए दङ औ दङ दे बाजियाव दा औ दे जे पार्किं प्रब्लेम आयावसो मोजां मोनदां बाजियाव बिराद प्रब्लेम पार्किं नंगौ थ' होमबा थांग्रो सार थारमाने जे जायगायाव फैदोंमोन आरोना बड'लेण्ड हटेलनो ओमफ्राय बे बड'लेण्ड हटेलावहाय दा
माने दिनै बन्द'नो आरो ओमफ्राय दा जोङो क'क्राझार बाजै हटेलाव थांफिनसिगोन आरो नैबे डिभाइडारजों गिदिंनानै थांनांसिगोन आरो ओंखामाथ' बिराद उखैबाय उदैयावथ' एन्जरा खारथिंबायबायमोन ओमफ्राय जानो मोनसिगोन आरो जाहैसिगोन थांनानै दा नैबे डिभाइडारजों गिदिंनायसै आरो नैबे BTC अफिसखौनो देखायबावनाय जाबाय आरो माने दिनै खालि आरो ना दिनै सानडे नालाय अफिस आदालत गैया माने बांद्राय बायरानिफ्राय फैनाय मानसिफ्रा खम आरो ओंखायनो दा जों बाजैयाव थांसिगोन आरो दा लोगोफोर जोङो बाजै हटेल मोनफैबाय आरो ना जा जारलाबो पार्किंआ हनै जान्था भाई उदैयाव मोनसे मा इन्जर माबसे हाबखो उदैयाव इन्जरा माबसे हाबखो मारे हा माबसे हाबखो इन्जरा उदैयाव माबसे हाबखो दा उदैयाव उदैयाव बे थाबायनो रोंला नै बिसोरो ओंखाम उखैनाया बेस्रा बारद' जाबाय बाजै हटेल वाइटिं लिस्टआवसो दं आरो ओंखामानो मोनजायाखै दाबो मानसिफ्रा जागासिनो दं जों नाहाबबाय थानांगौ आरो बिसोरनि जानायखौ उदैयाव एन्जर हाबाखै उदैयाव एन्जर हाबाखै खाराखै ओंखाम उखैयाखैमोन आंबो जा ओंखायनो माने फुङावल' जादोंमोन नालाय जानोबो फ्रायसो जाबोदोंमोन आं फुङाव एसे उखैबाय दैनि सिथावबो संदोंमोन संनायालाय ओमफ्राय आंगायनायखाय जायाखिसै ओमफ्राय लोगोफोर नुनानै दा लुबैसै आरो ना ओंखामखौ होफैबाय जाग्रासै नै बिथाङाबो जानोसै ओमफ्राय नै फुरादा नालि ब्र ओंखाम उखैयाखै मैसो गंगालावबासो जागोन मैसोआ मैसो गैया जाग्रोनायसै जेबो गैया सोंलाबायसै आइसाव आरो बेखौनो सोंनो नाङा बिथाङाथ' थुरसिथाम जागोनदां साइसआव आं बांद्राय जानो हाबावासै नायसै जाखावग्रा नुखायो बिथाङा दाखाल हिन्जाव खावैनायाव आथिं दोरोदों नामा लोरिना नमाला बोरै दोरोदा बोरै लोरिया माने खारदोंमोन आं एकदमबारे आखाइ दङ गब्रायबाय बेसा मा खालामदों आंहा एडिटर आरो ना फैबायानो जाखावनोसै आरो ना माखासे ओरै दङ माखासे ओरै जागासिनो मैलाफोर जागोन जायगाखौ मोनलाङो जानो बाय जान्था बाय थांलानो फंबाय बाय नुदों नै ओरै देखायनांगौलाय खनसे बाय
ब्रादारनि चेनेला थाबैनो 5K जानांगौ बेखौ आं एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फेमिलिनिफ्राय आसा खालामो आरो एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फेमिलियाव जोंहा ब्रादारनि चेनेलावहाय बयबो कमेन्ट खालामबानो जाबाय एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फेमिलिनिफ्राय जाहाथे ब्रादारा मोजां मोजां कन्टेन्ट लाबोनानै एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फेमिलियाव देखायफैनो हायो आरो ओमफ्राय देरिलाय होमबा होमबा बेसिमावनो थांलायनोसै ना मा ब्र' होमबा थांनोसै हा खारसो लाबोदों दे होमबा फैदो थिब्रे जाबाय आरोना लोगोफोर ओंखामखौ ओमफ्राय जोङो दा ओंखारफिनबाय माखासे लोगोफ्रा दङ बेहायनो दा नुनाय बायदि ओमफ्राय बिनानावमोना माहाबा माने गौरां पार्कआव हाबनो होनना बुंदों थांग्रोदिनि मा जायो बिसोरो हाबगोन ना हाबा दा बिदिब्ला नायदिनि प्रसेसा मा जायो मा होनना बुङो लोगोफोर दिनैनिफ्राय गोदै रायलायनांसिगोन आरोना माबा मिस्टि बिदैया जेरै आमथा मिस्टि बिदै आमथा बायदि रायलायनांसिगोन आरो दिनैनिफ्राय माने मिस्टिनिफ्रायबो दैसिन आरोना ओमफ्राय दा नै बिनानावफ्रा माने गौरां पार्कआव हाबोनो दा गौरां पार्कआवहाय लाखिफैबाय आरोना ओमफ्राय नायनोसै मा बेरायो फट' खेबजायोनो ना मा होनो लोगोफोर फट' खेबजायोनो बिनानावफ्रा उफाय गैया खोथाथ' लानांगोनानो जाहैबाय बेनो आरो उनथिंयैनो माबाया गौरां पार्कआ आरोना हनै सिख्लाफोर जरा जेरैबो जरा फैबाय ओरै नाय ओरै जेरावबो जरा जालाथार गौरां पार्कआबो गौरां पार्कआवथ' फैबायमोन फैनाया ओमफ्राय गासिबो जरा ओमफ्राय बिसिनि बेबायदि प्राइभेट बेरायनायखौथ' भिडिअ बोरै खालामाखिसै नङाब्ला दुमजालाबायगोन ना बिमा बिफाया नुयोब्ला आंनि भिडिअनि दुवारै जुदि बिथांमोननि बयफ्रेन्डजों आरो गार्लफ्रेन्डजों लोगो लानायखौहाय नुयोब्ला न'खरफ्राव प्रब्लेम जागोन ना बेनिखायनो आं भिडिअखौ बानायाखिसै बे सिंनिखौ ओमफ्राय नै माखासे ओरैनो आरो बिदिनोसै दा दसे जिरायनानै थांनोसै होनदों दा नायनोसै बेसे गोबाव जायो आरोना दा लोगोफोर जोङो ओंखारफिनसिगोन आरोना हाबखांबाय दा ओंखारनोसै ओमफ्राय न' फारसे थांनोसै आरो दा नोंथांमोना माबोरै मोनखो दिनैनि ब्लगखौ अन्नानै आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो ओमफ्राय कमेन्ट लाइक खालामना होदो आरो बेजों लोगोसे हायोब्ला माने शेयारबो खालामना होदो आरोना दा बे गौरां पार्क बेहाय जों बेरायफैदोंमोन ओमफ्राय जों दा थांफिनसिगोन आरो